एलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों एलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों एलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों एलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों एलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन एलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों एलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं
मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा अन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों लावगि नोंना साहा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा अन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों लावगि नोंना साहा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा अन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों लावगि नोंना साहा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा अन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों लावगि नोंना साहा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा अन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों लावगि नोंना साहा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा अन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों लावगि नोंना साहा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा अन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों